रोखा बाथ्राया थारैनो बयबो रायजो राजाफोरनि मेन्डेटआ सोरनि सायाव दा गासैबो रायजो राजा आफामोना मोनसे हानजाखौल' देरहासार खालामनो सानाखै माब्लाबाबो सानाखै मानोना रायजो राजाफोरनियाव मोनसे सोंलु फैदों जे बेलेन्सआव लाखिनो थाखाय जोंनि इउपिपिएल हानजाखौ मोजाङैनो भट होनानै देरहासार खालामगोन खारना बेनो थांनाय समफ्राव जेफोरबायदि 12टा एमएलए मोननानैब्लाबो दिनै बिटिसिखौ बेसेबांबा मोजां मोनसे इएमफोर लानानैबाबो सालायनाय समावबो दावराव दावसिया सोमजिदों दा रायजो राजाफोरनि आइ आफामोननि साननाय हनायफ्रा ओरैबायदि सिद्धान्त लाबाय बिसोरो थांखि लादों जे बै समखौ आरो नांला जे गोजोन थासारिया जोंनि गेजेराव खौसेथियै मोनसेयै बिभिन्न जाथि जनगोष्ठीया खौसेथि मोनसे गोजोन थासारि फैदोंमोन थांनाय जे दावराव दावसिया दिनै जानुवारिनिफ्राय बिसोर सरकार दाजेननायनिफ्राय अक्ट'बराव दाजेनदोंमोन जानुवारियाव जे लावथियाव दावराव दावसिया जाजेनदोंमोन बे दावराव दावसि जाजेननायावबो दिनै सोंलुआ फैबाय नै माथो आरो फैबावबाय आरो नै जोंहा कारिगावआव जेबायदि मानसि थैलायनाय मोनसे घटना जाबाय बेफोर आनफर्चुनेटलि अब्लाबो रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे कुइसना फैबाय थादों थांनाय जेफोरबायदि समफ्राव बिसोर देरहासार जानानै एमएलए मिनिस्टार दंजोबोमोन अब्लाबो मोनसे दुंहाव थासारिखौ कन्ट्रल खालामनो हायाखै नाथाय बिभिन्न जाथि जनगोष्ठीया मोनसे बजबनानै लादों प्रमद सार दैदेननाय सरकारखौ मानोना इउपिपिएल हानजानि जे लक्ष्य थांखि उद्देश्यफ्रा जाहैबाय खौसेथा आरो मानसि हिसाबै जों जयैनो खुनु बेयाव भेदाभेद गैया जाथि होननाय सोदोब गैया बेयाव गासिबो मानसि हारियै जों ज' थांनानै थागोन जेरै रायजो राजाफ्रा जेखौ मोन्थाय दं बेखौ मोननायनि थाखाय राहा लामा होदों बिपिएफनि साथाम साब्रैसो लाइमोन गांखौनि दैदेनगिरिफोरा बिपिएफ सरकार फैनायनि उनाव माखासे गरिब गुन्द्राफोरनि अरुनदय दानना होनाय बायदि बायदि जाथाया जागासिनो बेनि बेलायाव नोंथांनि सायाव मा फोरमायगोन आंथ' बे मिथिं मेल मेलायाव बेखौनो गुवारै फोरमायनानै होखादों जोङो महरगिरि बेलाय मा जानो माखासे बुस्थुखौ बिसोर नुबोनानै जोबोद दुखु मोनदों मानोना मानाव गेदेर डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा खुनु सिमा खायाखै जायहा जेरै डकुमेन्टस दं जायफोरा जेरखम मा होनो बेखौ बुंनो बावलायलाङो जेरै जब कार्ड रेशन कार्ड मोननैया जायनि बेक्तिनाव थागोन बे बेक्तियाबो मोननो हानायनि मोनसे जग्यता होननानै बियो रोखायैनो निउसनि गेजेरजों बुंदों अब्ला रायजो राजाफ्राबो दिनै बेखेवनानै गुवारै बुजिदों जे अरुनदयखौ थाखानायफोरखौ दानालासिनो बै मोनैफोरखौ होनांगौमोन दा बेथ' कमप्लिटलि मोनसे गोसो गाज्रि साननायजों मोनसे पार्टि लानानै मोनसे हारि लानानै बेफोरबायदि मोनसे दाननाया सोमजिदों ओंखायनो बेखौ आइ आफामोना गोरबोजों दुखु मोननायजों दिनै सावहोदों बे निस्सय जागोन नांगोन आरो नोंथांमोना बर' सावथुन मुलुगनि महरगिरि हिसाबै दा इउपिपिएल दोलाव मानो ओंखारनांदों होननानै नोंथांमोना सानो जोंनि ओंखारनांनाया बिभिन्न निउसावबो नोंथांमोना नुखाबाय जोंनि ओंखारनांनायनि खारना बेनो जोंनि महरगिरिफोरखौ दिनै जे अनसुंथाइ जे डिपार्टमेन्टेलि ओरैनोथ' होआखै डिपार्टमेन्टेलि जे प्रसेसजों जे फान्डआ कालसाराव फैयो जे जायफोरा मिउजिक दामग्रा स्टुडिअ दामग्राफोर बिसोरनोबो अनसुंथाइ होदों जायफ्रा मिउजिक बानायग्रा बिफोरनोबो होदों जायफ्रा सिनेमा बानायग्रा जायफ्रा आर्टिस्टफोर मान होनायखौ जों मोन्दों बिनिखायनो जों फैगोन मानोना थांनाय 15 बोसोरावथ' खुनुदिन बे फान्डखौ नोंगौ जायफोर सिनेमा बानायग्रा बे मालाबाबो मोनाखै बे नोंगौ थारारनि निउसनि बेलायाव बेखौनो बयबो मिथिदों बिसोरो सोरबा कालसारनि इएमनि सोरबा पिएसनि बिसि सोरबा सिनेमाजों सोमोन्दो गैयि मानसिफ्रासो मोनबोदों बेथ' दाबो दं फाइलाव दा बेनिखायनो जों मानो ओंखारा जानो नोंगौ साफा सानैखौ सोरबाया बुंदों आं बेखौनो बुंगोन बिसोर गोदोनिफ्रायनो बिपिएफ हान्जाखौ मोजां मोनग्रा जोंहाथ' बादा गैया बयखौबो मोजां मोननो हानाय माबा दं ओंखायनो बेनिखायनो बै बिथांमोनाबो बुंनो हागोन जे बबे सरकारा बबे समाव जोंनो होखो नोंथाङा बिटिसि ओनसोलाव दाब दाब बियाबाव नोंथाङा बेरायबाय दा इउपिपिएल देरहानायाव मोनबेसे सिट लानानै देरहागोन आङो जाहाथा बुंनाय नङा अबेबा समस्थिया माबायदि सिग्राब बुजिनो मोनाखै खिन्थु आङो गोजौसिनाव 8थाखौ नुदों
9थाखौ नुदों आं 8थाखौ आरामसे देरहागोन बायदि मोनदां बेबायदिनो बावैसो साननि सिगां बा बावैसो मासनि आवगायावहाय माखासे दैदेनगिरिफ्रा बिपिएफनिया ब्लक फैदोंमोन आरो फिन बिपिएफआव थांफिनबाय थानाय बेनि बेलायाव नोंथाङा माबा सोंखारिनो गोसो जायो आङो बे बिथांमोनखौ सोंखारिया बे बिथांमोनखौ आं मोनसेल' बुंगोन जे आसाजों नोंथांमोना थांदोंना आङो मिथिगौ मानाव गेदेर हाग्रामा सारनि माने बिनि राजनितिक सालायनायखौ गोदोनिफ्राय जों उन्दैनिफ्रायनो सेंग्रानिफ्रायनो जों मिथिबोदोंमोन नाथाय दिनै जाय बेक्तिफ्रा थांदों जाय बेक्तिफ्रा माने रायजो राजाफ्रा मिथिगौ मोनसे सोंलु फैखादों नोंथाङा जुदि बे हाग्रामाखौ बै दुखुनि समाव नागारनानै जे जायगायाव सरकार दाहां दानो हागौमोन अब्ला बे समाव नोङो खैफोदनि समाव नागारनाय मानसिया जुदि दा माने सरकार दाखांनायनि उनाव थाङोब्ला नाजावनायाथ' गासिखौबो नाजावगोन बेंगुरि नोंगौ थांब्लाबो नाजावगोन खिन्थु मोनसेल' बुस्थु बे बिथांमोनखौ जों जेबो सोंखारिया नोंथांमोना जे आसार बरसाजों थांदों आंनि बिबेक बिबेसनाया बुङो जिन्दगि नोंसिनि साननाया जे नोंसोरो टिकिट एबा माबा बिबान मोनगोन सानदों बे मोना दिनै बास्तबखौ बुंबाय आं इयुन समाव नोंथांमोना बे बाथ्राया नंगौना नङा मिन्थिगोन आरो 5 दाननि गेजेरावनो बिपिएफ लाइमोन गांखौनि माखासे दैदेनगिरिफ्रा लाइमोनफोरनो माखासे 100 crore फैसा बाहायदोंमोन दा बेखौ बाहायसेयावबो बाहायनानैबो माने बिथांमोना गावसोरनि न'खरनिल' राननाय जादों माखासे लाइमोनफ्रा मोननो हायाखै बे बेलायाव आजिखालिथ' लाइमोनफ्रा जाय शिक्षितफोर बिसोरथ' बिराद स्ट्रं बिसोरनि साननाय हनाय बिसोरनि रोंगौथि दानि ससियेल मिडिया जुगाव माबायदि जानानै फैदों दा माने बै लाइमोनफोरखौ जों बुजायनो थांब्लाबो बिसोरो अलरेडि मिथिखाबाय जे मा बाथ्राखौ बुंदोंमोन मा बाथ्राजों दोरोदलांखो बुस्थुआ दा बेनिखायनो बे दुखुआ दं बिसिनाव ओंखायनो बे फिथाइखौ जे लाइमोनफोर सेंग्रा सिख्लाफोर बिसोरनि जोंख्लाब माख्लाब खौ नुखाबाय निश्चय बिसोरो एबार जवाबखौ होगोन आरो आसा दं जे प्रमद सारा जे मिशन 50 सोर मोजां रोंगौथि गोनांफोरखौसो होदोंमोन जायफ्रा दुखुथिया हावरिया मावरिया जाय बेक्तिफ्रा दिनै मोजां मार्क लानानै मोजां पजिशन लानानै दिनै 90-95% लानाय मानसिफ्रा दिनै APSC फरायनानै IAS IPS बिभिन्न इन्जिनियार बिभिन्न ग्रेजुएटेड अफिसारनि थाखाय दिनै कचिं लानो हायामोन बे बिथांखौ सोर लाबोखो प्रमद सारासो लाबोदों प्रमद सारा बे मिशन 50 मोनसे स्किमखौ दिनै बिथांमोना मा खालामनो थेर बेथेर खालामबाय होमब्ला बै हावरिया मावरिया दुखुथियानि मोनसे बिराद मोजां फरायनो जे खाबु एबा सुबिदा मोन्दोंमोन बेखौथ' एकदम फिनिश खालामना होबाय बेनिखायनो आं बुङो बै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ नोंथांमोना बिबिसना खालामनो हानाय गोहो दं बे समाव आं नोंथांमोनखौ आर'ज गाबो बे समाव नोंथांमोना जानो हागौ बिपिएफ हान्जाखौ मोजां मोनो नाथाय बिपिएफ हान्जानि दैदेनगिरिफ्रा नाथाय आं बुङो मानाव गेदेर हाग्रामा सार महिलारिखौल' आं बाद होनानै माखासे सेला बेलानि दैदेननाय बिसिनि बिबुंथिफोरखौ नायनानै नोंथांमोना बिजिर बे समाव आं बेखौनो बुंगोन दा बे समाव इउपिपिएल बिपिएफ खालामालासिनो नोंगौ थार जाय बेक्तिया खुनु जातिनि गेजेराव भेदाभाद लाबोआखै डिफारेन्स लाबोआखै जाय प्रमद बर' सारा दिनै गासैबो हावरिया मावरियानिफ्राय लानानै बिभिन्न श्रेणीनि थाखोनि दिनै रायजो जाबोनाय रायजो राजा आफा बिदा फंबायखौ नायनो हानाय दिनै प्रमद सारा बेनिखायनो बे बिथांखौ दिनै नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ होनानै उत्तर जवाब हो नङाबा बेलेन्सआव थानाय नङा आं बेखौनो आर'ज